अबाव थाबावनांगौ जाखो फिसा साथाम साब्रै गोनाङालाय? न'आ गैला नै, सिजोब्बाय, दै बाना जाजोब्बाय नै। रिपर्टारा फैनानै नायफैथोंसै। आजां गाजां आयौ बेबायदि। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रा थाबाय। बुथेते महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्रायो आसा खालामबावो दिनैबो माने आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन लोगोफोर। बेनिफ्राय माने बिराद मोजां आरो माने दिनै स्रां स्रां, बिराद हेपि आरोना, बिराद खुसि। मानो होनबा सान्दुं दुंनायनि लोगोफोर। मानो होनबा जि माखाया मोनामजोब्बायमोन गेसाव गेसाव। मैयाथ' नोंथांमोननि सिगाङाव माने भिडिअ खोथाखादोंमोन, माने जिया गथ' गथायनि जि जोम गासिबो माने सेवजोबलांखादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने स्रां स्रां सान्दुं दुंनायावनो आरो फिन खेबसेबाव माने सुस्र' सुस्रा होजोब्बाय आरोना। ओरैबायसा लोगोफोर, दान्दायाव दान्दासे, ओमफ्राय नै न'आव न'से आरोना। ओरैबायदि दिनैसो माने सान्दुं दुंदों बेसेबा गोबावनि आरोना, सानब्रै सानबानि उनाव दिनैसो सान्दुं दुंदोहाय लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव। ओमफ्राय नै बेसरा आंना गाजा बेरलांजोबनोसैमोन। दिनै एसे जेलेवनायावनो एसे गुदुं जाथों होननानै होबाय आं लोगोफोर, दसेब्लाबो एसे गुदुंल' जाथारसै होनना। नङाबा गैला, थाव मोनजागोनाबो हनै आलाय सिलायसो जालांजोबनोसैमोन। आरो हरै हालदैयाबो मैखुन मैखुन बेरजोब्बाय, मैखुन बेरलाजोब्बाय। हालदैयाबो ओरैबायदि हाबानो हाबाय थायो, हायाबानो हाथारा। बोथोराबो ओंखायनोथ' रायजायो मानसिफोरजों। हाबानो हाबाय थाबाय आरो हायाबानो हाथारा, रानस्राव जोबलायनाय खालामो। ओंखायनोथ' रायजायोहाय हिनजाव बाखाजों। नै एसे जेलावनायावनो माबार माबार होला होलि होनानै होनोसै। थाव जानो सुनायाबो सानबानि सप्तासेनि उनावसो लामनो मोनलायबाय। नै एसे गुदुं जाथारसै, एसे जिब्राना होबावदो दे, एसे जिब्राबावदो, एसे गुदुं जाथारनायनि जिब्रालायनाय गावस्रालायनाय एसे दुंबावदो। स्रां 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 दुंनायावनो माबार माबार सुलु सुला सुस्रब सुस्राब होबाय आरोना लोगोफोर। नै ओरैबायसा माने ड्रेस पार्टिफोरानो माने गथ'फोरनिफ्रा सानसे साननै अखा हाबानो माने माबाजोबो आरोना। ओमफ्राय लोगोफोर, आङो नै दाउ ब्रयलारखौ एसे रुदबनानै लाबाय आरोना। मैला सैलाफोरखौ माने एसे गारदबनोसै, रुवाबाथाय माने जानो सुखुथारा आङो लोगोफोर। ओंखायनो माने एसे रुदबना गारनोसै। ओमफ्राय आलु देसिजोंनो, आलुआबो लकेलसो लोगोफोर। ओमफ्राय मटर गरनै आग्लायनाय दंमोन, बेखौनो होफाबाय आरोना। ओमफ्राय दिनैयो दाउ ब्रयलारजों आलुजोंनो जेब जेब संनोसै आरोना। ओमफ्राय नै जाबायबो रुनाया, जि बरिया रुखांबायबो आङो, गोसोम जालायनाय मोनबायबो लोगोफोर आंना दाउ ब्रयलारजों आलुजों। ओमफ्राय माने सिदा सिदि नोंथांमोननो मोननायखौल' देखायबाय आरोना लोगोफोर, संनायखौ देखायबाय थालायासै। बेखौलाय माथो देखायबाय थालायनो ओरै होननानै। ओमफ्राय जि गोमो मोनखाबाय आरो नै लोगोफोर, बरिया जाखाबाय। ओमफ्राय लोगोफोर, ना गोरानखौबो मानैसो बाथोन देना लानो होननानै आङो एवबाय आरोना। बानलु थाइनैसो होनानै दुन्दिया गोरलैजों बरिया बाथोन देना लानोसै आरोना। बाथोन साथोन देब्लासो माने ओंखामफोरा खहाबो ओरै होननानै मानैसो ना गोरानखौ बाथोन देबाय आरोना लोगोफोर, बरियानो मोदोमफ्रुनो। लोगोफोर, न'आ जोब्बाय, अबाव थाबावो, अबाव थाबावनांगौ? नै गैला, सेस सेस। आयै लोगोफोर, नै अबाव थाबावनांगौ जाखो फिसा साथाम साब्रै गोनाङालाय? न'आ गैला नै, सिजोब्बाय, दै बाना जाजोब्बाय नै। रिपर्टारा फैनानै नायफैथोंसै। आजां गाजां आयौ बेबायदि। गैला लोगोफोर, ओंखामबो मोनजानाय नंला दिनै। नै लोगोफोर, नाय सेस। ए न'आ ओरै फैदो, ओरै ओरै नै बाहाय। बैयाव थांदों। जोबजोब्बाय लोगोफोर। आयौ आयौ जि अन्थाइ सिरिनानै न'आनो थफ्लं थफ्लं गजोबदो आरोना अन्थाइया लोगोफोर। ओरैबायसा माने दुखु नांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर। ओमफ्राय भगबाननि अननायाव, इसोरनि अननायाव अन्थाइया जोंनिथिं फैयासै आरोना लोगोफोर। ओरैबायसा माने बेखौनो माने गोजोननाय मोनदों आरोना। ओमफ्राय मबाइलफोराव माने बहुद माने अन्थाइ रोजा रोजा सिरिनानै सोरनिबा न'आ सिलिंखार जानाय आरो सोरनिबा माबाफोरा बारहुंखाजों न'आ गेग्रेबनाय, इफोरबायसानो बहुद माने नुदों आरोना लोगोफोर। अना खानानो जागा जागा बिराद बारहुंखा, सार अन्थाइ, ओमफ्रायो अन्थाइ गिदिर गिदिरबो बिराद माने सिरिदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय इसोरनि अननायाव जोंनिथिं माने सार अन्थाइबो फैयासै आरोना। ओमफ्राय खायसे खायसे जागाफोराव माने नैफोरबायदि थिंफोराना थुफ्लं थुफ्लं माने गब्लंलायनाय नुदों आरोना, अन्थाइ गिदिर गिदिर सिरिनानै। ओमफ्राय लोगोसे बारहुंखाबो फैदों। ओमफ्राय जोंनिथिं माने इसोरनि अननायाव बारहुंखाबो फैयासै आरोना। ओमफ्राय आरो दैबानाबो जानाय नुदों ना, गोबां माने बबेबा बबेबा जायगाफोराव दैबानाबो जानाय नुदों आरोना, दैसाजोंनो गारि मथर सालायलायनाय। ओमफ्राय जोंनिथिं माने बेफोरबायसा दैबो जायासै आरोना, एसेबां माने मोजांसो जादों आरो जोंनिथिं। मानो होनबाथाय जोंनिथिं बाला अन्थाइ स्राव स्राव बिदिनो माने दै बेलेगखै माने दैबाना जानानै लोमसावलांजोबब्लाबो जोंनि जागायावहाय माने जों दा थानाय जायगायाव माने दैबाना जायाहाय लोगोफोर। जेसेबां माने दैबाना जाथों, माबा बेलेगखै माने लोमसावलांजोबथों, थेवबाबो जोंनि जायगायाव माने दैबाना जानो थाङा आरोना। ओमफ्राय खायसे खायसे जायगाफोराव बिराद माने अन्थाइ अन्थाइ सिरिनायबो नुदों। जोंनिथिं माने अन्थाइबो फैयासै बेहाय लोगोफोर, इसोरनि अननायाव आरोना।